बेखौ गार बेखौ आरो बिसिनावनो रावबो गैया नै आंनाव सोर फैगोन आंनियासो फैदों दे अ सेस नुखायो नालाय दसे माबानायमोन ना गावसोरनो गावखौ साबोदां जानोसैदां दसेनिखौ गोमबोर सिं नार्जारि हेलौ ब्र' खबर सबरा बोरै मोजां ना खबर सबरा बोरै मोजां ना गोमबोर सिं नार्जारि ब्र' मा ओंख्रि जाखो प्रिति ब्रह्म लाइक दान थेंक इउ लाइक दान होनायनि थाखाय आंनि एलबिआव थाखाय धन्यबाद गोमबोर सिं ब्र'आ बुंदों मा ओंख्रि जाखो आसोल जाथ'वाखैनो जोंना ब्र' नोंस्रालाय जाबाय नामा कमेन्टआव खोन्थाहरदो दे प्रिति ब्रह्म थांबाय ना नोंलाय कमेन्ट हरदो दे लोमजानानैसो दं आं आसोल हे नंगौ नामा गोमबोर सिं ब्र' खबरा मोजांना नोंहा बिलि बर' हेपि दिवालि आदा नंगौ नामा दे दे खबरा बोरै बिलि गोमबोर सिं नार्जारिया बुंदों जाबाय जोंहा आसोल लाफा अमा बाहाजिसो आसोल हे गोथावथार माथो ब्र' आंनोबो एसे हरदो ब्र' गोथावनो आंबो जानोसै बिलि बर' लाइक दान आदा थेंक इउ लाइक होनायनि थाखाय धन्यबाद गोमबोर सिं नार्जारिया बुंबावदों बिदिनोसै आसोल मा बुंबावनो नंगौ नामा एसेबो लोमजानाया मोजां जायाखै होनबा ब्र' बिलि बर' मोजां मोननायालाय होदस बिलि मा बुंहरखो नोंलाय मोजां मोननायालायनो गैथ'वा दे लाथ'वाखै आङो गोमबोर सिं नार्जारिया मेला बेरायहैया नामा आसोल मेलायाव फैसा गैया फैसायानो जोबनानै दंथारो ब्र' ओंखायनो थांथ'नो जानाय नंला हेपि दिवालिनि बमा गावाखै नामा ब्र' सोर दंबाव नंगौ नामा जाजोब
होनबा आयो जागौमोन ना आंबो ब्र' गोथावनो आरो नोंखौ देखायनो बिलि ब्र' आदा नोंखौ देखाय ओइस ओरैसै आं लान्थाथारथारलै बिलि बिनानाव देखायगोन दे आङो बिलि बिनानाव आं मालाबा देखायगोन दे आङो दा खानाय सिनजानानै बहुद लानथाथा दंथारो लासिं सिं जाथारगोन ओरैसै गोमबोरसिं नार्जारि ब्र'आ जोंना बुंदों दा एसे मोजां मोनना मोन दं आसोल ए नंगौ नामा इउ बि सर्ट आं बेदर संगोन जानो आंनि एलबिआव फैनायनि थाखाय धन्यबाद लाइक होआखैबा लाइक होदो दे इउ बि सर्ट आं बेदर संदों जानो बा फै हैस जाहैगौमोन दे इउ सि सर्ट इउसिनिबो इउबियाबो फाग्लासो जाबाय इउ बि सर्ट जाहैगौमोन बिलि बर' नङालै खबरा मोजां नोंनालाय होनदों आं अह बिनानाव मिनिबाय अकेनो गोमबोरसिं बाजैखौ लाना बेरायहैदो आसोल नंगौ नामा उनावहाय बेरायहैनोसैलै ब्र' दा बेरायथ'ला गोजांनायानो हाब थानोनो हाया माथो कमेन्ट हरदोलाय दे मा ओंख्रि आसोल नोंस्रा नालाय जोंना माबासो जागोनलै ब्र' दालिसो गुरु बारायना जेबो मोनजाया दिनै गुरुबाराय जोंहा जेबो मोनजाया दिनै मिरामिस एकदमबारे जानो लुगैबाबो खुदै मन'नानैसो थानांगोन आसोल दिनै बिलि बर' ओंखाम जाबायना जायाखै जाथ'वाखै बिलि दानो मोनजाया जोंना दा 9थायावसो जागोन उन्दुखुमागुलायो आङो मालाबा मालाबा ओंखाम नेयै नेयै खुमायसो उन्दुग्रोनाय अह' हा अ नंगौ नामा दे कमेन्ट हरबाय था दे गोथाव आसोल नंगौ नामा दालि ओंख्रिया जाबावनो ब्र' बेदर सेदर खनजानो मोनाबालाय बाजैया गैथ'वालै बिबोनांफोरसो दङ खाथियाव गोजानावसो दङ ओंखाम ओंख्रि संग्रा माबा हटेलावसो दंहैयो बेयो आइयानो एसे थाब संनानै होआ आंनो गोबावसो अबाव थाङामोन नोंलाय दासो फैफिनलायबाय नोङो अह' गगामुगनिसो नामा नोङो इउ बि सर्ट खोन्थाहरलाय देलाय कमेन्टआव आंबोथ' थांखांबायथ' गगामुगाव गगामुग मा जायगा होनो नोंसिना इउ बि सर्ट कमेन्टआव खोन्थाहरलाय गोमबोरसिं नार्जारि बाजै
दे गाबोन देखायगोन आं ब्र बाजैखौ दा मोना जाबायना ओंखाम ओंख्रि संनायाव बेस्थ' जाथारदों बेयो बे खाथियाव माथो होनाय सोर आसोल गोमबोरसिं नों बहानि गोमबोरसिं अके आसोल आङो माबानिलै गफुरनिसो थांबाय नामा अ बे खाथियाव रायलायनाया बिबोनांफोर गोजासो सानै दङ गोमबोरसिं नार्जारि नोंलाय बहानि खोन्थाहरलाय देलाय आंथ' गफुरनि जाबाय अह बिबोनां दंथ' आरो बिबोनाङानो सानै दंबावो इउसि सर्ट नों आंखौ सिनायगौलायो इउबि सर्ट नों आंखौ सिनायगौलायो सोर खोन्थाहरलाय देलाय वाव इउबि सर्ट हाइजेंबारि गफुर बाव नेमखौ खोन्थाहरलाय इउबि गोमबोरसिं नार्जारिया बुंदों आं गसाइगाव गसाइगावनि संकस सेरनिसो थांफेरनो मोनाखैलै ब्र बेबायदि जायगाफ्राव जोंनि गफुराव फैफेरगोन ना फैफेराखै नों अह थांफेरनायानो जायाखै आङो बहुद गोजानावनो गामियावनोसै आरो अह आलासि दुमसि जानो सिनायखाबाय दा ब्र जोंनि गफुराव फैबा आलासि जाफैनो हागोन जाहोनाव दे बिआर ब्लक होननायनाव सिनायनानै लानांगौ ब्र आलासिफोर जायोबा इउटुबारजों ज' आलासि जाहैनांगौ इउबि सर्ट मा जाखो नोंलाय थांबायसो नामा बेलाय कमेन्ट हरलाय देलाय गोमबोरसिं नार्जारिया बुंदों बिबोनांखौ नायनो थांगोन
आसोल अह ह नायफै नायनो हागोन नायफैनो हागोन ब्र सोर सासेखौ फसायो सानैनि बिथोराव नायफैनो हागोन दे इउबिसदआ बुंदों नेम गैथ'आ र' बाव ओरैसै नेम गैथ'आनो ओंख्रि संनि आं अह मा ओंख्रि संगोन इउसि सट इउबिखौनो इउसि सर्ट होनबाय थायोलै आङो मा ओंख्रि संगोन हाहा आसोल गोमबोरसिंहा गोथाव संनो मोनबोथाव सानैखौबो लाजागौमोन आसोल नंगौ नामा दे लानो हागोन बि अनसाय ब्लग फैदों हाय होनहरदों बोरै खबरफ्रा बि अनसाय ब्लग हेपि दिवालीनि खबर सबरा बोरै लाइक होआखैबा लाइक होदो दे बि अनसाय जोंनि गथ'नि सोरबा सासे सिख्ला मबाइल नायबाय थानानै थैदोंमोन गोमबोरसिं हाहा आसोल दे मबाइल नायबाय थानानै थैदोंमोन अबेबा जायगानि होनदोंमोन इउबिसद आं ओंख्रि संदों इउबिसद मा ओंख्रि संखो खोन्थाहरलाय देलाय सोर दङ दे कमेन्ट हरबाव जोंना गोमबोरसिं ब्र'आल' जेनथाराखै कमेन्ट हरनायाव हरलागासिनो ओरैसै आसोल ओरैनो फाइन बानायदों आसोल जेबो नङा ब्र' इउबिसद बोरमा बेदर इउबिसद नोंनि फुल फर्मखौ खोन्थालाय देलाय नामखौ नोंखौ इउबिसद खोन्थाहरलाय देलाय कमेन्टआव बोरमा बेदर जागुलायदों होनबा कमेन्ट हरदो दे बिमा
गोमबोरसिं नार्जारिया बुंदों बिबोनांफोरा बेसे फरायनायब्रा अह सासेया डिग्री फरायगासिनो सासेया क्लास 9 आव फरायगासिनो बारा गिदिर फरायथ'वाखै ब्र इउबिसदा बसुमतारी बिनन बाव नोंसो होनबा होनबा नोंसो गगामुगाव दंना बोरमा बेदरखौ आंनोबो दोन दे आं गाबोन जाहैगोन गु 9 आव फरायनायखौनो लानांगोन सिगोनदां आसोल ओरैसै लाजायो आंबो हरथारगोन दे आंबो दुरुङाव खानानै हरगोन दे खिथुनो लांनो हागोन आसोल आंबो एसे गोजानाव बेरायहैनो मोननायनि गोमबोरसिंआ बुंबावदों सालथे बुंखानोसै नामा आसोल बुंजायो मानो बुंजाया जानो ओरैसै बुंजायो मानो बुंजाया जानो बुंनो हायो नों जेरै बुङो आंबो बेबायदिनो बुंगोन दे नोंस्रालाय न'खराव साबैसे दंलै ब्र सोर दङ इउबिसदा बुंदों गोमबोरसिं नार्जारिया सालथे बिबोनां उन्दै आंनि दे अह नंगौ नामा दे जागोन सालथे इउबिसदा जाफै जाहैगोन दे मोजांल' संनानै दोन गोमबोरसिं दा न'आव सानैल' थायो ओमफ्राय बाबाया मेमफस थायो अह नंगौ नामा गैलालै माथो रावबो फैथारा आंनि एलबिआव सरि मा जाखो सरि होनगुलायनाय सालथे केम'आव थायो होनबा आइदियार जाहैयो नामा बेलेगाव
Zabo. 3. 1 semester from fill up start now. Juni. आइदियार जाहैयोना From fill up बेलेगाव all. First semester 2. লাগিব। हेपि दिवाली ब्र एन्ड लाइक डान आंनि एलबिआव फैनायनि थाखाय धन्यबाद खबर सबरा बोरै हेपि दिवालीनि निजय ब्लग मा ओंख्रि जाखो दे खोन्थाहरदो निजय ब्लग मा बुंदों अल फ्रेन्ड खुलुमबाय थेंक इउ हेपि दिवालीनि खुलुमहरनाय थाबाय निजय ब्लगा बुंदों मोजां ब्र हेलौ खबर नोंसोर आलाय माबा बोना फैबाय नंगौ नामा कफिफोरा गोमबोर सिंहा बुंदों नङा फैबाथाय खोन्था नङा आं बोनानै बड'लेण्ड आर्मि दे नंगौ नामा थिगैनो दं दे ब्र साल्थे मानसिफोरानो थाङो फैयोल'लै गोबावखौनो थाला ओरैसै कमेन्ट हरदोलाय दे सोर दङ ओइस दख'ना गोदान गानथारदों माथो बिलाय सनाफोर जाहरगुलायबावो माथो बिलाय इस ओरैसै थांबावलायबाय होनबा सासे गोमबोरसिं साल्थे सानैल'थारसैलै माथो जोंलाय साल्थे मन्दिरा रावबो गैथारला बे माबानियानो मानसिया जोंनि लामायाव एलबाम बानायफैनाया सोर मन्दिराया जोंनि लामायाव लाफैलायनाया सासे साइकेल बोरायजोंनो ओइ सना होनगुलायनाया आंनि साइकेल बोरायानो जों गामियाव लाजोबदों आइदै ओरै फैलाय इसा दादों थांजोबथारबायलै माथो रावबो गैथारला मा जाबावनो Afomnya nih, happy Diwali guys nih. गैलालै थांजोबबाय लाइक दानल'सो आंना बेबी इउबि सर्ट एमबि सोना हरलाय आंना एमबि जोब्बाय ना ओरैसै
एमबिसो बिहरगुलायबावबाय होनबा फायलाहा एमबि गैयालै आंहाबो आं बिसिनो दाहार लादों एमबि गैया दानो गैला आंहाबो जोबसिगोनसो नै बोरमा बेदरा नंमारगोन ना नंमारा जाखो लेखा फरायनांसिगोन